welcome back to my channel in my new video. Ayo nih, main seperti ini jorok zektar ya. Mana lagi dong? Mana lagi? Disuruh kemana lagi? Oh, bang asing comfy. Ay, coba nih bini, tanang baik dulu kena makan deh. Ilai dulu lagi baik. Kapsi. Yang kalau kapsi yang orang kuman. Ay, mana kapsi baik bang. Bisnya was berapa geleng nagu nih. Meigong real meigong guys nih. Ang kita kan gawai video. Jamji. Kabel baik sini. Horne kesini cara. Ayo bijar botol nih. Nuri betul maksudnya. Ayo, iu nar itu. Plastic botol, botol. Signature brand malai. Lekha bohorgan lekha kuba. Nah, guga juga bakri kuba. Tapi banyak finish kuba. Nah, kumia. Ayu, jah. Enggak sih nak. Ini belum kayak boleh gitu nih. 무슨 호구한데? 이래 엑스토브동 문제. 이제 কোম্পানি গিলা অনেক দাম যে শিখিরে কইছে ইলে কোনি বিও কি বলছে 10 টাকা যাবে না তাপই পাটু 10 কেজি হলি আপনার 15 কেজি হলি আপনার আইও बैलाय सोलाय हरजोबबाय होन बैखौ गोजौनिखौ 30 टाकानि हरजोबदों होन मेल्ला माने गासै 420 टाका जादोंमोन आरो 20 टाकाखौ आं मोनबाय नै रोगा फानायनि आरो ओमफ्राय दानराजा 100 लाबाय आइया 300 लाबाय ओमफ्राय 20 टाका ओमफ्राय आजायानो 10 टाका हरबाय खोमा Start. So guys, नै आफिनसिम उनावहाय दिनै न' खेबफैदों आरो ओमफ्राय जोंनियाव खेबगोना खेबाथाय रायलायनांगौसो ओमफ्राय जोंहाबो न' मोनफेरथायाखै नालाय आफिनसिम उनावबो न' मोनफेरथायाखै ओमफ्राय दायो खेबनो फैबाय बिसिनाव ओमफ्राय दायो नायसै मोनगोन ना मोना ओमफ्राय न'आव रावबो गैया आरो खेबजानांगौबाबो आंसो खेबजानांगौ ओमफ्राय दायो नायलामोनथार गाइस मोनगोन ना मोना दिनै जोंनि न'खौ आं खेबजानो मोना मोना दख'ना गानलायबाय नै आराम माराम राम दख'ना गानलायबाय आरो जाहाथे गोरिब होननायनि फट' खेबजानायाव माराम राम दे माथो बाइक गंसेल' माथो दाबो फैयाखै हिनजावफोर गैया माथो हिनजावफोर दं आइसोर हिनजावफोर nih ya, gosla kan, bawa dokumen kan pelan. Nunggu mana nih guys ya? Mana mulai? Nuna nggak benar jangan ya? Mana mulai? Aji lu nanggu. Mana mulai? Aji tapi sih bawa saya nalai di nangai.
ओमफ्राय मोदेले नुथारदों आंखौबो जायखिजाया मबाइलानो ब्राइटनेस खमदां ओमफ्राय दायो थांबाय आफुनिथिमोनना खेबगासिनो ओमफ्राय आं नोंसिनो खिथाहैयासै आरो बोरै बोरै खेबो जोंहा मोनासै नालाय एसे दुखु मोनबाय आङो थैखागोनलै गरमथारलै गरम मालाय मिथाखौ मानो लाना फैयासैखो दै नै मुनाजों आंजोंल' नालाय ओमफ्राय मा खालामगोन मा मागोन जाबाय थादो आरो सानैजों ओमफ्राय ओंखायनो मुदुफुल खाजि नागिरबाय थार मुदुफुल खाजि नागिरदोंलायनो मुदुफुल खाजि जानो नागिरलायबाय आरो नैबेयाव थाइसेल' सङानोलाय बिथेला बिजौआव खानद' ओमफ्राय मोनखाखो मोनखाबायदां डाइरेक्ट गादों आं गावनो खादों मोनदोंना मोनाखैथाय मोनबायदांलै बैयाव दंना हाखांफिननांगौ जाबाय बेनि थाइसेनो थोयोथ' सफारिबो दंमोन आरो नै लिसुआ बिबार बारजोब्बाय आं बेरे माबा बाहासा माबाजोबो बिना सफारि बिफाङाबो गोजौ जाबाय नालाय मोनहासौला आरो ओमफ्राय गोमोन गोमोन दंमोन ओमफ्राय दाबावैसो सफारि खाजि जाखांबाय भिडिअ लायाखिसै बेखौ गोदाव सोराव जानायल' आरो ओमफ्राय आं फुंलायलायबाय जायै जायै मुदुफुल खाजि जानोसैलाय गासै दायो थिखोना बानलु गोजा होनानै आरो मुदुफुलानो गोथांसिन बेखौल' मानो लाबोसोमखोसैलाय सबाय सिथाय बेखौ होसिगोन आरो ओमफ्राय एसे आसारखौ होसिगोनलाय बोरैबा बोथोरानो अखा हाहां आरो गाइस बैसागु जाहांहांआनो सान्दुं गोसा दंना बार खोलो खोलो बारबासो बैसागु बायदि मोनो आरो नुबायदो गोलैजोबलायबाय आरो गाइस हायाव गोजांसो थावगोना थावाथाय थावो जाजासाबो लरहायनायसो बुस्थुआनो मोनामोसो माबा नमब्रसो मोनामो बे संख्रियानो बिदि मोनामो स' गाइस माने नोंसोर थाल लादोंना लायाखैथाय माने अमायानो आं बिदि खुगायाव सोनाय टाइम होननानै अरनाय टाइमावहाय अमाया गाबना होयो आरो आसरितनो माने साउन्ड इफेक्टफोर बायदि जादों आरो होदेरनायफोर बायदि इडिट खालामनाय टाइमाव बिराद मिनिनो ओंखारदों आङो ओमफ्राय आसरित अयथासार बोरैबा मिलायखादों आरो खेवदो दे मिथिजायो दे सोरानाव गोदान बे फ्लिपकार्ट मा जानो हो मा जानो लेंहरदों बेदर लायनो बे सिखायावलाय बे सिखाया ए बेदर लायनो लेंहरदों क्रिम जिनिस मेथाइ जिनिस मेथाइ बुस्थु नोंसोर जायो जायो नोंसोर जायो इमारजेन्सि ए मोजां बिदिया गोथां माबा गोजा जाया गस्लाफ्राव कक'आनि नै बे फट'खौनो बिदि गिदिरखौनो बायनांगौ बायोबा अमा लाबाथाय नै एंखुर रुबाय थानांगौ एंखुरल' अरासो मोजांखाय जोबनाया सप्ता खनसेसो जाबायमोन आरो ओमफ्राय फुननो मोनाखैमोन मोखाङाव जेबो स' दिनैसो मोनफैबाय फुननो मोनसिगोन आरो एबार ओमफ्राय सिथर जाजोबनाय स' माने नोगोर बायदिसिना बिहरबाय बे दिनै मालिकनो बिसना सादोरबो बिहरबाय ओमफ्राय बिदि बडि लोशन मोनसे बिहरबाय ओमफ्राय मबाइल कभार बिहरबाय आयौ सानसेखौजा स' गाइस दिनै भिडिअखौ जोबजासिम नायनो थाखाय आयौ मानसिफोर फैबा माबायदि नाहरो नालाय ओमफ्राय बेनोसो होथेलायबावो न' होथेलायबावबाय ओमफ्राय वाल ओरैजाय होथेजोब्बाय नोंसिना मालाय स' थेंक इउ गाइस दिनै भिडिअखौ जोबजासिम नायनो थाखाय नेक्स्ट भिडिअ थाबाय